खुलुमबाय आंनि मुङा जुमि ब्रह्म स' आं दिनै फिन नुजाफैनायनि जाहोनानो जाबाय मैया अनिल सारा जि आंनि सायाव लानानै जि जाथायखौ बुंबाय स' बिनि फिननायखौ आं होफिननो थाखाय फिन नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबाय गिबि गिबियावनो आंखौ जायफोरा सापर्ट खालामदों रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय स' मैया अनिल सारा आंनि सायाव मोनसे कुइसन माने बुंदों आरोखि आंनाव बारे बारे फन हरनाय खोथाखौ बाट बिथाङा आंनाव खेबसेल'सो फन हरदोंमोन आं नोंथांमोननो देखायनोबो हागोन खेबसेल'सो फन हरदों बिथाङा मैया नङा सरि दाख्लै खेबसे फन हरदोंमोन आं रायलायनो मोनदों सारा किसुमान कुइसन सोंदों आं खोन्थादों जिखिनि आंनि खोथाया थार खिन्थु सारा मोनसे खोथा बुंदों कि माने आंखौ बारे बारे फन हरदों होनदों बाट सारा आंखौ बारे बारे फन हराखै खेबसेल' हरदों आं खेबसेल' रायलायनो मोनदों बहाय सारा आंखौ लेंहरदों गावनि अफिसाव लेंनायनि जाहोना मा आं बेखौ मिन्थिया नाथाय अनिल सार बिथाङा आंखौ आंनि ब्लेक बेल्ट सार्टिफिकेट आरो आंनि जिखिनि बा स्पर्ट्सनि सार्टिफिकेट दं बेखौ लांनो होदों अफिसाव बिनि जाहोना मा आंनो बेखौ नांगौ आरो दा खारन ब्लेक बेल्ट सार्टिफिकेटखौ ओरैनो नायनो होना बिबानो जाया नायनो गोसोबा फै आंनि न'आव आं निस्सय नोंसोरखौ वेलकाम मस्ट वेलकाम फैनानै नायफैनो हागोन आरो काराटे स्टाइलनि मोनसे खोथा बुंदों सारा औ काराटे स्टाइला मोनब्रै दङ जेरै शटकान स्टाइल गोजोरुयु आरो 3 नाम्बाराव दं शितोरुयु 4 नाम्बाराव वादोरुयु स' जोङो वादोरुयुनि पारवाटके काराटे खालामगासिनो दं जाय आसाम वादोकाइ काराटे एस'सिएशन जों बेनिफ्राय खालामगासिनो दं स' सार नोंथाङा जे बुंबाय गभर्नमेन्ट नङा नंगौ थार जों जि गेलेदोंमोन गभर्नमेन्ट नङा आं गभर्नमेन्टबो बुङाखै जास्ट आङो माने टपिकखौ नोंथांमोना जि टपिकखौ लाना बुंदों आं बिनि सायाव बुंनो सानबाय जे आं जास्ट दावबायसा सार बिथांनि सायावसो बुंदोंमोन आं प्रमद सारखौ बुङाखैमोन प्रमद सार नोंथाङा आंनि सायाव जुदि माबाफोर गोरोन्थि नुदोंबा नोंथाङा आंनि सायाव फिन होफिननो हागोन आं जेबो गाज्रि मोना खारन खोथाया जाहैबाय आं दावबायसा सार बिथांखौसो बुंदों खारन दावबायसा सार बिथाङा आंखौ रेसपन्ड होआखै आं नङा आंनि खेलानि लोगोबो दङ आंनि बिमायाबो थांफादोंमोन सानसे बे खोथाया थार आरो आंनाव प्रुफबो दङ जुदि नांगौबा आं प्रुफ होगोन आरो सार्टिफिकेटनि खोथा बुंदों सारा जि सार्टिफिकेटआ भेलु गैया सार्टिफिकेट भेलु गैया होननायनि किसुमान प्रुफ दङ भेलु दंना गैया बा जोंनि जोनोमगिरि बिमा बिफा गासिबनि सायावबो बुंदों खावलायदों कि गावनि कच जायबा फोरोंदों बे कचनियाव थांनानै सोंहैग्रो अनिल सार बिथाङा बुंदों दे बे खोथाखौ आं बुङाखै अनिल सार बिथाङा बुंदों कि जोनोमगिरि बिमा बिफाफोरा कचनाव थांनानै सोंहैग्रोनांगौ कि सार्टिफिकेटआ भेलु दंना गैया मा खामानियाव फैगोन बबे लामाजों थांगोन नंगौ बे खोथाया थार सोंग्रोनांगौ अनिल सार बिथाङाबो गाज्रि बुङाखै नंगौ सोंग्रोनांगौ बे थार आंनि जोनोमगिरि बिमा बिफायाबो सोंहैग्रोदों स' सार्टिफिकेटआ भेलु दंना गैया जों दिनै प्रुफ दङ आंनि आखायाव प्रुफआनो जाहैबाय आंनि जेबा कच अन्जन सार बिथाङा दिनै उरिष्यायाव गेलेनाय जिथुबा सार्टिफिकेटजों दिनै बिथाङा साख्रि मोनबाय नै नुनो हागोन अल इण्डिया वादोकाइ काराटे चेम्पियनशिप 2021 आव जादोंमोन 21 मानिफ्राय जादों 27 निफ्राय 28 नभेम्बर 2021 एट समनाथ भेरिएबल गुजरात बेवहाय जादोंमोन स' बिथांमोना बुंदों कि आंनि सार्टिफिकेटआ माने खामानियाव फैया भेलु गैया जुदि बे गुजरातनि भिडिअखौ अलरेडि नुखांखाबाय जानांगौ खारन सिगाङावबो आङो मेडेल मोनबोखांनाय स' बिथांमोना बे समावनो मानो खोन्थादिया दे आंखौ बे खेलाया मोजां न जुदि भेलु गैया बेखौ गेलेनानै लाब जानाय नङा बै समावनो बुंनांगौमोन नाथाय दिनै मानो बुंखो आं बेखौ हमनो हायासै आरो खिन्थु जुदि भेलु गैयामोनबा आंनि कचजों आरो आंनिनो सिनियर आब' सासे दं बिथां सानैया मारै साख्रि मोनखो जोंनि अन्जन सार कच बिथाङा मारै आसाम पुलिसाव जब मोनखो आरो आंनि सिनियर आब' सासेया माबायदि कामान्ड'आव साख्रि मोनखो जुदि सार्टिफिकेटआ खामानियाव फैया भेलु गैया दा आरो आंखौ मोनसे खोथा बुंदों गोरोन्थि लामाजों थांदों माबायदि गोरोन्थि लामायाव थांखो मा जोंनि कचआ गोरोन्थि लामायाव थांबाय ना जोंनि सिनियर आब'आ गोरोन्थि लामायाव थांबाय जुदि गोरोन्थि लामायाव थांदोंबा नोंथांमोना अनिल सार नोंथांमोना नङा सरि अनिल सार नोंथाङा मानो सिगाङावनो बुंदिया
ओडिशायावबो गेलेखांबाय गुजरात गेलेखांबाय बेवहायबो निउस फैदों आंनि निश्चय नुखादों जानांगौ मानो नुवा जानो बर'नि निउसावनो होखादों चेनेलाव होदों अब्ला बै समाव मानो बुंदिया आंखौ बे खेलाया सरकारि नङा प्राइभेटसो बे समाव मानो बुंदिया बै समाव बुंनायमोनबा आं निश्चय दिनै नोंथांमोना जि लामायाव बुंदों आं बे लामाजों गेलेलांगौमोन मानोना आं गेलेनायाव जोबोद गोसो दावगालांनो गोसो आंनि बिमा बिफानि नाम लाखिनो गामिनि आरो बिटिआर सरकारनि गासैनिबो नाम लाखिनो जोबोद गोसो आं बिदि नङा कि सोरबा फैसा जादों मादों आं बेफोरजों जेबो लोब्बा गैया आरो आं लोब्बा लाखिनोबो गोसो गैया आरो पलिटिक्सजों आंहा जेबो आखाइबो गैया किसुमाना बुङो नों कमेन्टआव कि किसुमान फोरोंदों होननानै आंखौ रावबो जेबो फोरोङाखै आंजों जि जाथाय जादों आं बेखौनो बुंदों आरो मोनसे खोथा बुंबावनो सानदों आं बुङा नंदोंमोन नाथाय बुंनांगौ गोनां जाहैबाय नोंथांमोननि प्रेसाराव माने आंनि निउस नुखांनायनि उनाव प्रमद सारा बारो फन हराखै प्रमद सार बिथांनि पिए बुद्धि सार बुद्धि मा लिरो आं टाइटेल मिथिया बाट बुद्धि सार बिथाङा आंखौ फन हरनानै बुंदों आरोखि नोंथांनि जेनेबा जुमि नोंनि निउसखौ नुदों आं ओमफ्राय औ सार निउसखौ नुदोंबाथ' बेथ' नोंखागौ निउसखौ नुदों गासिबो नुगासिनो बुंबाय नों जि बुंदों जों जेबो बुजि मोनाखैसै मा बुंखो बाट जेनेबा बिनि आरो पिए सासे दं फुकन सारखौ फन हरनानै बुजायहर ओमफ्राय आं बुंबाय जागोन बिदिबा आं फन हरनि आं फुकन सारखौ फन हरदों आं गावनो फन हरदों बुद्धि सारा गावनो फन हरदों आंखौ खिन्थु फुकन सारखौ आं गाव फन हरदों फार्स्ट फन हरनायाव नांदिया सेकेन्ड हरबाय फुकन सार बिथाङा वेटिं दंमोन नेक्स्टआव कल रिसिभ खालामबाय नोंथांनि बुंनायाथ' मोजां जादिया बुंहैबाय फुकन सारा आंखौ ओमफ्राय आं सार एक्सट्रिमलि सरि आङो जे प्रमद सारखौ डाइरेक्टलि नाम लानानै गाज्रि बुङाखै आरो प्रमद सारा जोंखौ हेल्प खालामदों बे थार आरो आं बे खोथाखौ बुंखादों नोंथांमोनाबो निउसाव नुगोन आं प्रमद सारखौ हेल्प होआखै बा हेफाजाब होआखै होननानै बुङाखै खिन्थु जाहैबाय दा फुकन सारा बुंबाय आंखौ जोंनि प्रमद सारनि मुङाफोर बिदि कुइसन खालामदों आंखौ फनावहाय आं बुंबाय सार आंथ' मुं लादों नोंथाङा नायफिननो हागोन होननानै बेथ' नोंथांनिया मोजां जादिया होननानै आंनि फनखौ दानना हरबाय आं जेबो माने रिप्लाइखौनो खालामफिननो हादिया स' आं मोनसे खोथा दुखु मोनदों आरोखि फैसा जानायबो खोथा बुंदों मोजां फिथाइ माने बे गेमजों आं जि गेम गेलेदों दा जि स्टाइल माने आसाम वाद'कै काराटे एस'सिएशननिफ्राय आं गेलेदों नालाय बे गेमखौ लाना बुंदों कि भेलु गैया आरो थार्ड पार्टि सोरबा क'चआ फैसा जादों आं बे खोथाखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों दुखु मोननायानो जाहैबाय आंनि अन्जन सार क'च बिथाङा बेफोरबायदि नङा आं फोथायो आरो नुबोगासिनो उन्दै गथ' फैसा गैयाबा बिथाङा जेसे हायो हेल्प खालामदों आंखौबो हेफाजाब खालामदों आंखौथ' मा बुंनो दा हेफाजाब ओरैबायदि खालामदों माने सारखौ ओरैबायदि थेंक इउ माने माबायदि खुगाजों बुंनो हाया आरो जोबोद हेल्प खालामदों सारा बयखौबो हेल्प खालामो अनो खिन्थु बिथाङा बुंबाय भेलु गैया थार्ड पार्टि जों बिदि सोरबा क'चफोरखौ फैसा जानाय मानेथ' आंनि क'चखौनो बुंनाय जाबाय स' आं बेखौ दुखु मोनदों बेफोरबायदि जेबो नङा आं गावनि खुगाजों बुंदों जोंनि क'चआ थाइसेबो फैसा जायाखै अनिल सार बिथाङा 32,000नि खोथा बुंदों बेवहाय स' 32,000नि खोथाया जाहैबाय आंनि खरस जिहेतु जों स्टाइल गेमसो गेलेदों नालाय स्टाइल गेमाव फैसा थांखायो बेखौ बयबो जेनेबा जोंनि मार्शेल आर्ट काराटे खेलानि बिथांमोना मिन्थिखागोन स्टाइल गेमाव फैसा थाङो औ 32,000 थांदों थाङाखै नङा खिन्थु बे जोंनि खरसजों जों थांदों जोंनि क'चआ फैसा जायाखै बेवहाय जोंनि थांलाय फैलाय जानाय लोंनाय गाननाय बहुद खरस थाङो बा जोंनि खेलानि ड्रेसानो इमान दाम काटानि एक्सट्रा थायो काटानि एक्सट्रा ड्रेस बायनांगौ कमिटिनि एक्सट्रा ड्रेस कमिटिया जाहैबाय बुलायनायखौ जोंनि काराटेयाव कमिटि बुङो काराटे गेलेग्रा बिथांफोरा मिन्थिगोन स' बिथांमोना ड्रेसनि दामखौबो मिन्थिखायो आरो आखायाव गाननाय आथिङाव गाननाय ग्लभ्स बेसेबां खरस थाङो आंनि न'निफ्राय होनो हानाय माने गोहोआनो गैया स' आं दुखु मोनदों आरोखि आं गावनि आखाइ खरसनि थाखाय थाइसे थाइनै जेनेबा बिदि मोनगोन खोमा होननानै आङो दावबैसा सार बिथांनाव थांबाय प्रमद सार बिथांनाव थांबाय प्रमद सारा हरदों आं हराखैबो होनखायाखै थांनाय निउसावबो आं हरदोंखौनो होनदों खिन्थु दावबैसा सारा जोंखौ रेसपन्ड होआखै स' आंनि बे एसे जेनेबा मोनगोन खोमा होननानै थांनाय बे थाइसे थाइनै बिनो थांनायावनो जुदि बेफोरबायदि नंखाय दायाव जुदि बिदि बुङोबा माबायदि मोनगोन बर'नि फिसाफोरा मा गेलेनो गोहो गैया नामा दावखोनो हाया नामा जोंहाबो गोहो दं जोंहाबो मोन्थाय दं दावखोनो स' नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खालामा जाहाथे आरो मोनसे बुस्थु होगोन ना होआ सोंनो होदों माने मा बुस्थु बियो सारा बुंदों बेखौ माने होगोन ना होआ माने सार्टिफिकेट खामानियाव होगोन ना होआ जों बेखौ मिन्थिखादों आं सिगाङावबो बुंबाय
सार्टिफिकेटआ खामानियाव होयो आं गावनि मेगनजोंनो नुदों आंनि आखायाव प्रुफबो दङ होनो जुदि प्रुफ नांगौबा नोंथांमोना जोंनि सारखौ ट्रेनिं सेन्टार आसाम पुलिसाव बिथाङा आसाम पुलिसाव जइन जाबाय ट्रेनिं सोलिगासिनो बिथांनि खाथियाव थांनानै नोंथांमोना सोंनो हागोन कि सार्टिफिकेटआ खामानियाव होगोन ना होआ आरो मुसलपुर ओमफ्राय सालबारिनि खोथा बुंदों अनिल सार बिथाङा आं बेखौ जेबो बुजि मोनदियासै आं बेखौ जेबो बुंथ'ला दा किन्तु आरो आंनि ब्लेक बेल्ट सार्टिफिकेट जिथुबा अनिल सार बिथाङा नायनो बिहरदोंमोन आंनि एसे कलेजनि उसुबिदा आंनि रेजिस्ट्रेसनबो जायाखैमोन बिनि थाखाय आं थांदिया दिनै लेंहरदोंमोन आं मोनसे आरो खोथा दुखु मोनदों सारा फन हरदों नंगौ आं रेसपन्ड होनो हादिया माने आं कलेजाव दंमोन रिसिभ खालामनो हादिया किन्तु नेटबलनि सार सासे गरेस्वर रामसानि आं बिथांखौ मोजाङैनो सिनायो हारसा मानसिया रामसानि बे नेटबलनि बिथांखौ थिनहरदों आंनि माने आं जेरावबा प्रेक्टिस खालामो थिनहरनानै बुंहैनो खोन्थादों कि गाबोन जुमि ब्रह्म नोंथाङा गाबोन मुसलपुर अफिसाव थांनानै अनिल सारनि सिगाङाव नोंनि जेमान डकुमेन्टस दं खेलानि सार्टिफिकेट ओमफ्राय बे ब्लेक बेल्टनि सार्टिफिकेट लानानै माने अनिल सारनि अफिसाव थांनांगौ ओमफ्राय आंनाथ' एग्जामबो खाथि प्रि टेस्टबो फाइनाल दङ कारन एग्जामा खेलानिसाय सिगां फरायनाया देरसिन स' आं बुंदों आं एग्जाम दङ आं थांनो हानाय नङा आरो जुदि नायनो गोसो दंबा आंनि न'सिम फै आं निस्सय वेलकाम आं देखायगोन मोजाङैनो देखायगोन आं गैयाबाबो आंनि बिमा बिफाया देखायगोन स' नोंथाङा ब्लेक बेल्टनि सार्टिफिकेट नायनो ओंखारदोंमोन आं नोंथांनो देखायगोन आं ब्लेक बेल्टखौ खालामदों निजोम सारनि आन्दाराव खालामदों माने निजोम सारा बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो হয় नङा बिनि आन्दाराव खालामदों नायनो हागोन नै रोखायैनो दङ स' नोंथांमोना जि ब्लेक बेल्ट सार्टिफिकेट नायनो होनदों आं देखायबाय बेयावबो नोंथांमोनाबो फैना नायनो हागोन मस्ट वेलकाम आं रावखौबो जेबो बुङा स' बेखिनियावनो आं लास्ट खेबसे खावलायबावो जि नेक्स्ट टाइम जाहाथे आं फिन बेफोरबायदि नुजाफैनानै रिप्लाइ खालामफिननाङा कारन आंना लाइफ दं आं फरायगासिनो आरो आंनि आब' आदा फंबाय बिनानावमोन दं बिथांमोनखौबो जाहाथे फरायनायाव चान्स होयो कारन फरायनायजों लोगोसे खेला नांगौ किसुमान गामि भिटानि दङ गेलेनो माने जोबोद गोसो थायो किन्तु चान्स मोना गेलेनो मानि जाहोनाव हेफाजाब मोना हेल्प होआ फैसा बिनो थांबा रायना हरगोन मागोन आं बेखौ बुङा आंखौ रायना हरफेराखैबो दा रेसपन्डाखै खोनादों आरोखि किन्तु बेफोरबायदि जाहाथे खालामफिना आंखौ जेरैबायदि खालामदों प्रमद सारनि न'आव थांदोंमोन जोङो खैबाबा थांदों बुदि सारमोनाथ' जोंखौ मोजाङै सिनायखागौ जानांगौ सिनायखागोन जों थांबाय थानाय मानसि हेफाजाबनि थाखाय सानसेखालि जोंखौ लेंहरदों जि नोंसिना खामानिया जाबाय रांनि खोथाखौ बुंदों आरो खामानिया जाबाय नों फैनो हासिगौ नेक्स्ट टाइमानो जों होनांगौ लास्ट डेट थाखायो बिथांमोना मिन्थिखागोन जायबा स्पर्ट्सनि स' बिदि होननायखाय जोङो मोना थांबाय प्रेक्टिस जोबखांनानै दुगैया मुवा थांदों जों प्रेक्टिस जोबखांनानै थांबाय जोङो थांनानै नेहैबाय दसे गोबावनो जिरायबाय दखानियाबो जोंजों दंफायो बिथाङाबो जोंजों माने जों फैजासिम लोगोनि न' खाथिनिनो बेवहाय दखान होयो स' जों नेबाय बुहुत गोबाव नेबाय जोङो 2 घन्टा 3 घन्टा जालांबाय नाथाय बुद्धि सारा गैया फुकन सारखौ फन हरबाय फुकन सारा बुंदों बुद्धि सारा हैगोन थांगासिनो ओमफ्राय आरो जों बुद्धि सारखौ फन हरबा गारि सालायबाय थादों आं थांगासिनो बिदिनो हर जालांबाय 10टा 9टा 10टा बिदि जालां टाइमखौ गोसो गैया जिखुनु हर जादों आरो हर गेजेर जों फैफिनबाय जों बुंखादों जोंना गारियाबो मोजां नङा जोङो गारिया ससेयाव फैनानै जोंना गारिया गाज्रि जाना होबाय पाम्पसार जाबाय जों मा खालामनो दखानबो गैला जों बुंखादों थाबैनो माव जोंना दखान मोनाबा आरो उसुबिदाबो जागोन होननानै मोनमारदिया थारैनो जों नारबोबाय प्रमद सारनि न'नि एसे सिगाङाव सक मोनसे दं जों सकनि नामखौ मिन्थिया बिनिफ्राय जों गारि नारबोदों गरायसरसिम बेथ' धेमालि नङा सिख्ला मानसि उन्दै सासे आगै दंमोन जों बिसिम इमान गोजाननिफ्राय इमान गोजानसिम गारि नारबोनाया खहस नङा बे आंनि थैजासिम माने गोसोआव थानाय नेरसोन थाखासिगोन आरो जाहाथे बेफोरबायदि नेक्स्ट टाइम खालामा आरो प्रमद सार नोंथांनिसिमबो खावलायनाय आं नोंथांखौ जेबो गाज्रि बुङाखै नोंथाङा हेल्प खालामदों आं हेल्प खालामनायखौनो बुंदों नोंथाङा फिन थांनानै नायफिननो हागोन आंनि जिहेथुबा थांनाय निउस दंमोन निउसाव जि आङो जि खोथाफोरखौ बुंदोंमोन नोंथाङा थांना नायहैफिननो हागोन स' नोंथाङा जुदि आंनि सायाव माबाफोर दुखु मोनदोंबा आंनिफ्राय सरि मानोना आं नोंथांखौ दुखु होनोबो सानाखै आरो नोंथांखौ हेल्प होआखैबो होनाखै
हेल्प होदों निश्चय आं हेल्प होनाखै आंखौ हेल्प होनायनि नामखौबो आं दिनै मुंख'गोन बिश्वजित दैमारि बिथांनि वाइफ मीना रानी ब्रह्म बिथाङा फैनानै हेल्प खालामदों इसिं आरो आदै रनेनाबो होदों होआखै नङा बिथाङाबो होदों ओमफ्राय प्रमद सार बिसोर साब्रैया होदों आं दिनै नामखौ पुरा क्लियार खालामना होबाय जाहाथे नेक्स्ट टाइम दाउट जाबावा बिथांमोना होदों खिन्थु दावबायसा सारनिफ्राय मोनाखै दावबायसा सारा रेसपन्ड होआखै आङो दावबायसा सारनि खोथाखौल'सो बुंदोंमोन बेवहाय माखासे जिथुबा स्पर्ट्सनि सेक्रेटारि बिथांमोननि मोदोमाव मानो नांदों आं बेखौ मिन्थिया बियो मानो नांथावना जेनेबा आंथ' दावबायसा सारनि नामखौथ' डाइरेक्ट मुंख'नाबो होखादोंखि बिथाङा जोंखौ रेसपन्ड होआखै आरो बिथांनि हिन्जावखौबो बुंदों बे खोथाया थारखा आरो जोंखौ रेसपन्ड होआखै स' आं दावबायसा सारखौ बुंनायाव माखासे माने मा बुंनो दा मैया अनिल सारा जि बुंबाय अनिल सारनि मोदोमाव मारै नांहैखो आं बेखौ हमनो हादियासै आरो सार नोंथाङा हायोबा आंनो फिननायखौ हरबानो जाबाय आरो नोंथां मैया आंखौ खेबनै फन हरदों नंगौ आंबो नुदों आं कलेजाव दंमोन बेस्थ' बिनि उनाव आं प्रेक्टिसाव थांबाय आं प्रेक्टिसखौबो गारनो हाया बिनिखायनो आं नोंथांखौ फिन फन हरफिननो हादियासै बिनि थाखायबो निमाहा बिबाय नाथाय आङो प्रमद सारनि सायाव जि बुंदों सरि प्रमद सार नङा दावबायसा सारनि सायाव जि बुंदोंमोन बेखौ लानानै नोंसोरो मानो एथ'बां मोदोमाव लादों आं बेखौ हमनो हायासै आरो खिन्थु पलिटिक्सनि सायाव आंहा जेबो आखाइ गैया आरो आं पलिटिक्सजों माने लोब्बा लाखिनोबो गोसो गैया आरो लाखियाबो खारन आं दा स्टुडेन्ट आंना लाइफ दं फरायनांगौ बिमा बिफाखौ नायनांगौ गामिनि आगै फंबाय बिनानाव आब' आदामोननि सिगाङाव आं मोजाङै थानो लुगैयो आरो आङो नेक्स्ट टाइम जुदि बिदिनो मोजाङैनो दावखोलांनो हायोबा आं जोंनि गामियावनो स्कुल गंसे खुलिनानै आरामाव फोरोंगोन फ्रियावनो फोरोंगोन गोजोन्थों